टाउनावनो थानाय बिपिएफ अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टीम लानानै बिथांमोना होसोदों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, जुदि नुवाखै बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। जेन माने जोबोर गोथौयै साननांगौ जानानै फैदों। दाखालि बावै इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबिनि जि फुराना जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि, बे दानसोरां नार्जारिखौ माने सोङालासिनो बोख्लायनानै एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोदों होनना मिथिनानै दानसोरां नार्जारिया दुखु मोननाय फोरमायदोंमोन। बेयाव बियो बुंदों जे माने इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबिआ गावनो दानाय, गावनि आखाइजोंनो लग' बानायनाय होननानै। नाथाय दिनै बिखौ मानि कारनाव, मानि थाखाय बोख्लायखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला। माने बिथांखौ बोख्लायनायनि जाहोना जोबोर गिदिर गिदिर सानथावना बाथ्रा आरो बिथाङा माने जोबोर गिदिर गिदिर भुल मावदो। इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबिनि दा गोदानै दाजानाय मा बुंगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो। खुलुमबाय। दिनै जों इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबि आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। दा बे खौरां मेल लानो नागिरनायाव जोंजों लेंहरजानाय खौरांगिरि फंबायमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय इउनाइटेड फर्मनि जानानै नोंथांमोननो जोङो गोजोननाय जासिबाय। आरो लोगोसे दिनैनि गुबै प्रेस रिलिज होनो ओंखारनायाव जोंजोंनो ज' जानो हाफानाय इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनिनो जोंनि मिरुनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार जायख्लं बसुमतारी दङ, आरो लोगोसे ओइस अन्थक हाज'वारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि, आरो लोगोसे जोंहा बिखायला बिथांमोन दं, आरो गोबां जिल्लानि इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनि बाव बाहागो लादों। दिनै आंनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनाय बा इउनाइटेड फर्मनि गुबै प्रेस मिट होनो नागिरनायानो जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों, आरो बिथांखौ मानो रिसाइबल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो। दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव इउनाइटेड फर्मनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' एनडिएफबिफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानसोरां नार्जारिया नंगौ जोंनि इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव इउनाइटेड फर्म हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो इउनाइटेड फर्मखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानसोरां बिथाङा जोंनि इउनाइटेड फर्मनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि इउनाइटेड फर्मखौ एरायनानै गावनि हारसिङै साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार बार लेंहरसेयावबो बार बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे तारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो इउनाइटेड फर्मजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानि थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजनि गेजेरजों रायलायालासेनो जोङो मोनसे इउनाइटेड फर्म एक्स एनडिएफबिनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा उसुबिदा जादों
बेखौ रायलाय होननानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024। जोङो जि जायगा जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया। दिनै बिथाङा दिनै इउनिटि फराम एक्स एनडिएफबि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया, बेवहाय मा षड़यन्त्र दङ। दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेटनि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ मोनसे एग्जिकिउटिभ मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों। बिनिफ्राय जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दानि माखासे समस्याखौ लानानै मावनायाव जोंहा राइटिं पेडआव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ। जे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों राइटिं पेडआव, नाथाय दिनै जों जे एक्टिभ गैया, जोंहा माखासे खामानि मावनो उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरना लेंहरसो फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 तारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनिनो साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोनैनि थाखाय जोङो बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बार जों दोनदों। बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया, जेबो मोनसे जाहोन गैया, जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों। नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों, नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं। बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ। आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन, आं दिनै पार्सनेलि दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया। आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन, नाथाय दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि हिसाबै जोंहा माखासे दायित्व थानाय, माखासे समस्या खामानि मावनो लानाय दायित्व थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया, बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों। दा बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों, दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनाइटेड फरामनि जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावदों। आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम जे नोंथाङा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2024नि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ बेवहाय मिरु हिसाबै जोङो गुफुरनि दैमालु फोथारावहाय जों इउनाइटेड फराम मा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै दानि मा होनो बिटिसिनि आउट अफ बायरायाव थानाय इउपिपिअनि सिएम मानगोनां मिनिस्टार बसुमतारीखौ जोङो बे हाबाफारि लेंहरदों आरो जोंनि साहित्य सभानि बर' थुनलाइ आफाद साहित्य सभानि लोगो आफादगिरि प्रसान्त बर' सारमोनखौ जों लेंहरदों। बिदिनो गोबां मोजां मोजां आलासिखौ जों लेंहरदों, बाव सेन्ट्रेल हिसाबै जों खुंदों। नाथाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों। नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया, बे मोनसे कुइसन। नोंथाङा जुदि सानदोंब्ला बुजिदोंब्ला नोंथाङा बिनि एन्सारखौ हो। जुदि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारिब्ला बे गुफुरनि मार्टेस मुंख्लं सानावहाय 32थि मुंख्लं सानाव मानो बाहागो लानो हायाखै, बे नोंथांनाव मोनसे कुइसन। आरो दिनै बेल' नङा, बिथाङा दिनै जोंखौ एरायनानै गोबां खामानि मावदों। थिग बेबादिनो इउनाइटेड फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों। थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनाइटेड फरामनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय, लग'नि डिजाइन खालामनाय, राइटिंफोर बानायनाय, माबा माबि खालामनाय
बे बिथाङा मैया गावखौ बुंनानै लादों बे गासैबो इउनिटेड फरामनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय मडेल खालामनाय बेखौ आं खालामदों होननानै बुंदों नोंथाङा बोरै आं बुंनो हाखो इउनिटेड फरामाथ' मालाबाबो आं जानो हाया जोंसो जायो नङा होमबा नोंथाङा नोंखौ जानो हागौ नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे एनै नों बारा मावनांखागोन बेखौ जों गनायो बेखौ जों एक्सेप्ट खालामो नाथाय नोंथांखौ जों दायथ' होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया बेयाव जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा नोंथाङा बिनि एन्सारखौबो हो माब्रै आं बुंनो हाखो आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंदों दिल्लीयाव थांनाय 2023 जानुवारिनि 10 तारिखआव जेला दिल्लीयाव थांदोंमोन बे दिल्लीयाव थांनायावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानि बिटिआर सरकारनिफ्राय दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय आरो जोंनि इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि मानगोनां प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी दैदेननायावहाय जोङो सानै दानस्रां बिथांखौ जों आरो सिला बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरफादों नाथाय बेयावबो दिनै बिथाङा दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2024 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनो एक्स एनडिएफबि इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024 नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिखै जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा अबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आं मैया जौ लोंनाया बै जोंहा मा होनो नैबिना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंखौ सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनो रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनाय खरसा दं होननानै बुंहरबाय बिसिनाफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनाय मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्रोद दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरिनाव जों सोंबाय आफादगिरिया आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजोना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों इउनिटेड फराम एक्स एनडिएफबिखौ बिथाङा दिनै हारसिंनो गोहो पावार बाहायदों इउनिटेड फराम एक्स एनडिएफबिखौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाइबल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामखो थिग बेबादिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखआवहाय क'क्राझाराव माबायावनो गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलिया बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माबोरै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसादों मादों होनना बुंनो हाबाय
खिन्थु थांखुमानायखौ बे हाया बिथांनि रिजोना बेफोरनि थाखायनो दिनै इउनाइटेड फर एनडिएफबिया बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि फरनिफ्राय बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों। भिडिअखौ नुनानै नोंथांमोना निस्सय बुजि मोनबाय जानांगौ जेन माने मोनसे समाव लैहोरखौ माने बुदों होननानै जोबोद दावराव जादोंमोन। बे बुनायावबो माने बिनिनो आखाइ दं होननानै बिथांमोना फोरमायबाय आरोना। बेनिफ्राय माने बियो गोबाव सम इनएक्टिभ जानानै थादोंमोन। माने इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबिजों गावनो दानाय गावनि आखाइजों लग' बानायनायब्लाबो माने बियो जा खामानि मावदों माने ग्रुपजों सोङालासिनो रायज्लायालासिनो खामानि मावबाय दङ। हारसिंनो खामानि मावो, दिल्लीयाव थाङो, माबायाव थाङो, माने हारसिंनो थाङो आरो इयो। बेनिफ्राय माने जि मिटिङाव लेंहरो बियो माने बिसोरजों माने जमा थाया, जमा रायज्लाया। बे गोबाव सम इनएक्टिभ जानो हादों, बुहुद खामानिखौ रं खालामदों। बिनि थाखायनो बिखौ माने जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय बोख्लायनानै एग्जिकिउटिभ मेम्बाराव होनाय जादों आरो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।